Hello guys, welcome to my another vlog. दिनैहाय नै मोनसे सबायाव फैदों आरोना जों ओमफ्राय दायो जोङो थाबायगासिनो लामायाव जोङो बेयाव मा होनो रेजिस्ट्रेसन खालामनो थाखाय थाबायगासिनो आरोना नै बेनो जाहैबाय गेट बेजोंहाय थांगोन आरोना पेन्डेलाव सबायाव नै दायो जों थांगासिनो नै बे जाहैबाय गेटनि मोखाङाव दङ आइ लाभ बिटिसि कनफारेन्स दायो नै जोङो हाबलांबाय दायो थांगासिनो दङ नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट एन्ड शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आङो मा दिन्थिलांगोन नोंथांमोनो नै बेफोरनो जाहैबाय जोंनि सबानि डेक'रेसन नोंथांमोना नायनो हागोन नै दायो खाथियाव आङो दिन्थिनो नाजागोन एसेब्ला दिनैनो फार्स्ट फट' लाखानोसै नामा जोंहा गैया हनै जोंनि एखमबा फार्स्टल' बे माबा बानायलायदों नै बे जाहैबाय रिसेपसन कमिटि नोंसो होनांगौ दा नै बे जाहैबाय रिसेपसन कमिटि माबाया प्रग्रामावबो इदिनोसो नोंसोरबालाय समायना सोरगो रायजोआव बै सुखुनि सोरगो रायजोआव बै समायना सोरगो रायजोआव बै सुखुनि सोरगो रायजोआव माबोरै सहैगोन माबोरै मोनहैगोन माबोरै सहैगोन माबोरै मोनहैगोन बबे लामाजों माबे राहाजों बै गोजोन सोरगो रायजोआव लोगो बै गोजोन सोरगो रायजोआव बै समायना दिनै माबा जाहैबाय